Halo logober, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बराय होनबाय दिनै आङो अमा बेदर संनाय दं अमा बेदरखौ आथिं खर' आरो थै आरो दानिया नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ गारमाया माबा जासोदो थान्दा दै लोंनाय जाराखैना गारमाया माथोआनो बोख्रेबलांबाय थादो गुजुनायाबो मोजां गायाखै आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार सबस्क्राइब खालामनांला नायदो बिदिनो टिकटक एवदोंमोन इयाव ना फन थांदोंमोन भिडिअ बानायखादो ना नयन बिमाया जों दासो थांदों फनना आदा केजिनि बारा मोनदों मासेया ओरैबादि ना मोननो फैखादों Mama, muốn đi váy giờ. Muốn đi váy giờ. Này nhé. Váy xanh. नैबे खल्ला मासे मोनदो मबाइलाव फिसा नुदो आरो खिन्थु आसोलाव बाय लदबानो ओमफ्राय हाखरनि ना ट्रेक्टरनि हाखर खाथिमोन ना हाखरनि ना मोनदो बेफोरो Ini begon gue keluar, Ma, ini bos saya. Instan ya. नाखौ सायग्रोना लाने सायखांनानै दुगैनासो मैगं भाजाफोरखौ संगोन आरो बनसै थावा दुंबाय बेयाव हनै पियाज बेदरा बिखा बिबौ आथिं खर' गत्ते लगायजोबनाय नङा मोदोम लगायजोबना संगोन आरो बेखौ थैदो संगोन ओमफ्राय नै मस्लाया देखाना लाबाय दानिया होनोसै दालि संदो इसे खामफ्राम जाबाय इयो दानिया बेदरखौ होनोसै आरो बेदरखौ रुग्रोना लादो फार्स्टआवनो बेयावनो संख्रि ओमफ्राय रं होनो जीरा मसला मीट मसला
गरम मस्ला मिर्ची पाउडर A few moments later. मस्लाया गिलिनायनि दै बाय होनांगोन बेयाव दा होफिनगोन दा ओरैनो दाइल' होग्रोनि A few moments later. दसे थाना नायबाय आंनियाव थैखौ होग्रोना लानो आरो दिनै होग्रोना लाग्रोनि मोजां एरना माने खनसे बोरमायानो हामाखैनोखा आंनिया थान्दा दै लोंना होबाय थायोना दानिया इयाव दै होबाय दैखौ खेबसेयैनो होना लानोसै आरो दानिया मोनबाय थागोन दानिया लासै लासैनो अरखौ फिसा होनि गावबागावनो A few moments later. गेजेराव खेबसे बोखारना नायदो जायाखै लाखै होदो अरखौ फिसा होदो मोनबाय थागोन लाखै लाखै हनै जिरा गुन्दै खासिथारा बिलाइनि आरो रानबावगोन दसे थाना रानबाथाय A few moments later. जाबाय रानबाय नैया सिङाव रानबाय आरो ओरैनो रानग्रो नुदों दै एवनाया इसिनियानो मोजां आरो गोरानबा हामाना खांना दोनसै गुन्दै खालामसै बेखौ जाबाय
बे जाबाय बेदर भाजा बे थाइसुम गाजर ओमफ्राय माबा दङ ना बान्दा कबि इनि सालाद खोलोम बिजौ भाजा थाइजौ आसार ओमफ्राय पानिलाव मैगं Lalu juga lanasi dan ya, ini dah kayak video kayak gini dan tentunya jalan bareng. Thank you, bye bye.